गाइस गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायनाय अननाय खुलुमनायजों जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। फिन आं गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय ब्लग भिडिअ जानाय नङा। आङो फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। जाथायानो जाहैबाय दुखुनांथाव। बे जाथाया बबेयाव जादों आरो मा जाथाय? सिख्रि बानानैनो अर खामनाय। बे जाथायखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। बिदिबा नायलांदो जोबजासिम। मानसिनो गोथां गोथां सावो गाज्रि आबनाया गाज्रि आबनाया सनितपुर ढेकियाजुलि हायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन। बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अरजों बेयावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों। नायलांदो नोंथांमोना दान्दिसे। नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो। नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों। नै बे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन। बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो। नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन। नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं। नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं, खोनासंगासिनो दं। आसरित बाथ्रा आरोना, सोमोनांथाव। माने हमदांस' हायाखै मा जादों। नै गामिनि नायगासिनो दं। नोंसोर न'खरनि गोजा। आरो जों थांगासिनो दं। नै जिगाबाबो खामदों। नैबे जिगाबमोन। बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन। बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा। नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै। नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों, न' दरजा पर्दायाबो खामदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों। दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै। खामनायफ्रा खामजोब्बायना बियो। नै बे नानियावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन। बे एम्फौआनो अर जानानै खामबाय। दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ। नै बे गाननाय गस्लाखौबो सावदों नै दायो। माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयेमाव दोननाय जासिगोन।